दा एनआईएनि जाय उकिल बे उकिलनि मथे ओरैबायदि होनदों जे सोरबा दं नामा हम डिपार्टमेन्टआव थांनानै रायलायनो हानाय, सोरबा दं नामा चिफ मिनिस्टारजों रायलायनो हानाय, सोरबा दङ नामा प्राइम मिनिस्टारजों रायलायनो हानाय। थारमाने मा बेवहाय जोङो डाइरेक्टलि बियो पलिटिकेल होननानै जों हमनो हाबाय आरो। खुलुमबाय, आं मैया बेलासियाव 1टासोआव आङो जेलाव थांदोंमोन। आंनाव मोनसे लाइजाम सफैदोंमोन जे एलार्जिजों लोगोसे सासे सोरनिबा स्टन जानाय बे लिस्ट फैबाय। लिस्ट फैनाय लोगो लोगो आङो मुलिखौ नागिरनानै फार्मासिखौ गिदिङै एलार्जिनिखौ मोनदों खुब मोनब्रैसो फार्मासि नागिरनानै। बिनि उनावहाय जि स्टननि मुलि बे मुलिखौ मोनाखै। थेवबो मैया जिहेतु थांनाय जाबाय, बे थांनायाव आं बेखौ लानानै थांनानै आङो साथाम आंजों नुजाफैदों आरो सिङाव हाबनानै रायलायनो खाबु होदों। जेल सिङाव हाबनानै साथाम, जेरैहाय बेरेमा आरो अमल राभा आरो सासे राहुल होननाय, बे साथामा आंजों नुजाथिनानै रायलायफैदों। रायलायनानै गोबांनि कन्डिशनखौ बिथांमोनहा बुंबावदों जे खुब माने इसेबां माने माबा नङा, मोजां नङा, गासिनिबो गोसोआ दासिमबो माने खुब दुखुजों दङ। किसुमाना थाखा फैसानि खेथ्रआव बुंदों जे बहुद न'खरनि माबायानो गरिब, रावबो नायफैया, बेफोरबायदि खोथा मैयाबो ओंखारदों। आरो लोमजानायनि जि असिला लानानै आं जे थांदों, बे थांनायाव माखासे बिथोरिया खोथाखौबो रायलायनाय जादों जे बिसोरनि जिबादि उदां जानो लुबैनाय बा दाबो जे जोंखौ हगाराखै, सुक्ति जाबाय होनदों, पिस एकर्ड जाबाय होनदों, जों बिदिनो थानांबाय थानोसै नामा, बेबायदि कुइसनखौ साथामबो गले गले सोंबावदों आंनाव। आं बुंदों बेथ' मोनसे राजनितिकनि खोथा जाहैबाय। राजनितिकआव जि सन्धि एबा गोरोबथा होननानै बुंदों, बे गोरोबथाया मा रोखोमनि जादों बेखौ जोङो हमस्लाबनो हाला। बेयाव पलिटिकेलनि राव एबा राजखान्थियारि माखासे गेलेनाय थाबाय, बोन्दोंजों खाजानानै थानाय बायदि जानो नुबाय। जे बेवहाय बै जिथु पिस बुंदों, बे पिस जिथु एग्रिमेन्ट होनदों, बे पिस एग्रिमेन्टआव खुनु बारग'नायनि खुनु दफायाव लिरनाय गैया जे केसआ डिसमिस जागोन, बे लिरनाय गैया। गतिके बेखौ आङो बुंबाय जे आं नायनायावथ' आं बेबादिसो मोनदों जे बेवहायथ' बिदि माबानाय गैया। खिन्थु बेखौ जों बयबो बर' जाथिया गासिबो खौसे जानानै बेखौ आवाज होआब्ला बे माबानिफ्राय जि साजानिफ्राय बारग'नायनि खुनु राहाखौ नुनो मोनाखै। आरो बिसोरो गावसिनि साजाखौ जेरैहाय होगोन बेबादिनो खाथिनांगोन बा पानिशमेन्टखौ लानांगोन, बेबादिखौसो जों नुहुरदों। बे खोथाखौ बुंनायाव खोब दुखुजों बिसोर बुंबाय माबाफोर उफायफोर दंना गैया। उफायखौथ' नोंसिनाव जों दाखालि बैसागु फालिफैनायनि उननि नेक्स्ट डेनिफ्रायनो जोङो अन्तत' जोङो एसे सानलायनाय जादों। आंजों जायफोर मानसिफोर दङ जों सानलायनानै जोङो मा खालामनो हाया, मा खालामनो हायो, बेखौ रायलायबाय थानाय जादों। फैबाय थानाय बोथोराव खुब खम समनि बिथोराव नोंसोर माबा नङा माबा मोनसे जोंनि मावनायखौ नुनो हागौ। खिन्थु आं दिनै बुङा, बेवहाय आं बुंनाय नङा, मानो होनबा बे ओंखारखागोनखा। बे खोथाखौ होननानै आं मैया बुंथिनाय जादों आरो बेनोल'। लोमजानाया सासेल' नङा, मालाबा सोरहाबा उदै गाज्रि जायो, मालाबा सोरहाबा उन्दुनो हायानो, हरफा थोलो उन्दुआलासिनो थाग्राबो दंनो। बे ब्रेना एसे सोरनाबा मा होनो बिदिखौ एसे उसुखुथु मोननायजों माने एबनर्मेल बादि जानो नागिरनाय, बखिबाय थानो नागिरनाय, रायलायबाय थानो नागिरनाय, बेबादि बाथ्राखौ मैया एसे खोनाबाय बिसोर साथामनिफ्राय। आरो खुब रिकुवेस्ट खालामदों जे जेरैखि जाया नों सारमोनाबो एसे मदद होदो, जेरैखि जाया मदद होदो, जोंखौ नायफिनदो। हनै जोंनि लिडारफ्राथ' जोंखौ थगायनाय बादियानो जाबाय, बेबादि बाथ्राखौ बुंदों। माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा हाइकर्ट कर्ट बेजों माखासे माने केसखौ नांगासिनो होनदों। दा थाबैनो बेबायदि माखासे बिथांमोननि सायाव हाइकर्ट सुप्रिम कर्ट नांनाया थाबैनो गगोन बायदि नुहुरोना सारा? बेखौथ'
उकिलजों रायलायनायाव बे खोथाया जेनेबा जेसेबांखि नाङा मानो बे जिहेतु NIA होनना बुंदों NIA बियो कर्टनि माखासे ल'निफ्राय बायह्रायाव बानायब्रबजानाय ल'सो बियो बे जिहेतु नेशनेल इनभेस्टिगेसन एजेन्सि होननानै बुंदों NIA बे एजेन्सिया गावहानो मोनसे नेशनेलाव माबाफोर जुदि नेशनेलनि एगेन्स्टआव माबा खामानि मावदोंबा बिनि सायाव बिसोरो माबा लायो बियो बै कर्ट आरो नैबे कर्ट बे आलादा आलादाथार फारागा बेनो बिसोरनि मथे दा NIA नि जाय उकिल बे उकिलनि मथे ओरैबायदि होनदों जे सोरबा दं नामा हम डिपार्टमेन्टआव थांनानै रायलायनो हानाय सोरबा दं नामा चिफ मिनिस्टारजों रायलायनो हानाय सोरबा दङ नामा प्राइम मिनिस्टारजों रायलायनो हानाय थारमाने मा बेवहाय जोङो डाइरेक्टलि बियो पलिटिकेल होननानै जों हमनो हाबाय आरो बेखौ सोरबाया रायलायहैबाबो जानाय नङा जेब्लासिम बै माखासे जायफोरनाखि सिगनेटरिसफोर बिसोर जुदि ज' जानानै बे बाथ्राखौ बे चिफ मिनिस्टार होन हम डिपार्टमेन्ट होन बिसोरजों रायलायाबा बे जानाय नङा खिन्थु उकिलजों गेलेबाय थायोबा उकिला टाइम लागोन खिन्थु पइन्टआव फैनो हालागै बिसोरो हयथ' बोसोरब्रै बोसोरबानि उनाव बेफोरखौ माने मावफुंना होनो हागोन बे बाथ्राखौ जों एसे फिल खालामनो हायो सारनिसिम गोजोननाय थाबाय जोबथारनायाव सारा मैयानि थांनाय समाव थांनानै बबेबा फार्मासियाव बा मेडिकेलनिफ्राय सारा लांनानै मेडिसिनखौ हैबाय दा बिथांमोननि खुगानिफ्राय जोबथेसालि सिङाव थानाय मेडिकेल थाखानाय बायदि माखासे बिथांमोनजों लोगोआव खरसान डक्टर थायो होनना जों खोनानो मोनो दा बेसेबां सैथो सार बियो बेथ' मिनिथावना बिसोरो गिदिर गिदिर बेमारनि मुलिखौथ' होनो हाया बे ओरैनो खिनाय मेलेरिया गगा मोननाय गुजुनाय खर' सानाय बेफोर बे गभर्नमेन्टनिफ्राय जि साप्लाइ जायो बेखिनिखौ होयो खिन्थु बिनिख्रुइ बांसिन जाय बेमार जादों बे बेमारनि मुलिखौथ' मोनफेरा होननानैसो बुंदों बिसोर बुंनाय बादिथ' माने बेबादि मुलिखौथ' मोना जों बेक्तिगत भाबै बायनो गोनां जायो प्रेसक्राइब खालामना होयो बेखौ नोंसोर बायनानै जादो होनो थ' बायनानै जानोबाथ' फैसा नांबाय फैसा नांगौबाथ' न'निफ्राय बिहरनांबाय सोर हरनो नङाबालाय दा बेबायदि बिसोर बुंदों आरो जायनि जाहोनाव बिसोरो दिनैसिमबो खायफाया बेमाराव भुगिनानै दं दा सारा जोबथारनायाव माखासे रायजो राजाफ्रा सारखौ फोरोंगिरि होननानै बयबो सिनायो दा XNDB-फोरनि माखासे जिबायदि जोबथेसालियाव थानाय गुबुन गुबुन माखासे मिथिं दावथिङाव सारा बोरै क्लासखौ गारनानै आरो माखासे बिथांमोननि माखासे बेमार सेमाराव थांनानै बोरै खबर सबर लानो थाखाय सारा समखौ होनो हानाय जादों बेथ' बिराद मोजां कुइसन आङो टाइमखौ एडजास्ट खालामो आङो फुङावनो फैयो स्कुलावहाय फुङावनो फैनानै एसेम्ब्लिखौ आं सामलायनानै आं कन्टिनिउ आंनि जि साबजेक्ट दङ 4 पिरियड आं लानांगौ जायो फार्स्ट पिरियडखौ आं लायो आरो सेकेन्ड पिरियडआव गैयाब्ला जाय दं बेनिखौ सोलायनानै लायो थार्ड पिरियडआव आंनि थाखाय 4 पिरियडखौ लायो आरो 5th पिरियड जि दङ बे 5th पिरियडखौ आं आवगायाव बारनानै लानानै हेड सारखौ बुंनानै आं थाङो जे आंना ओरैबायदि मोनसे खामानि दङ बे खामानिनि थाखाय आंखौ हगारनांगौ होननानै आं थाङो आरो बेबायदिनो आङो एडजास्ट खालामनानै दङ ओरैबो टाइमखौ एडजास्ट खालामनानैसो सारा थाङो होननानै गावनि खुगानिफ्राय फोरमायो गोनो गोथो सानोब्ला सारा गावनि खुगानिफ्राय स्पष्ट बुंबाय दा जों गुवाहाटी बाथौफुरि बर' बे हाइ स्कुलनि सासे फोरोंगिरिया हाइ स्कुल ना सार हाइ स्कुलनि सासे फोरोंगिरिया गावनि खुगाजोंनो जेरैबायदि टाइम टेबोलखौ बुंनानै होबाय आरो जोंनि बर' गामिफ्राव जों बांसिनै माखासे सासे फोरोंगिरिया समाजनि मिथिं दावथिङाव बोरै थाङो होननानै माखासे गामि ओनसोलाव सार माने दावराव दावसि जायो सासे फोरोंगिरिया गावनि क्लासखौ गारनानै माखासे समाजनि मिथिङाव बोरै फैयो होननानै माखासे गावजों गाव रायखुमालायनाय जायो दा सारा बेखौ मा मेसेज हरगोन सार बेथ' मोजां कुइसन जाबाय बे ओरैनो जोंनि जायफोर रायजोफोर दङ रायजोफ्रा खुब माने बांसिनानो आरो सन्डे लायो किसुमाना सन्डेबो खालामजायो मानो होनबा खायफाया गाव गावनि बिबाननिफ्राय एसे गावहा मावनांगौ खामानिफ्राय एसे दोरोदनानै बांसिन गावनि लाबालाबाव थांनायखौ जों नुयो खिन्थु बेफोरबायदि जायोबा एसे समाजाव जि माखासे अनुस्थानफोर दं जेरै इनस्टिटिउसन जेरै जोंनि जा सोलोंथाइ इनस्टिटिउसन बेफोरबायदियाव खुब खहा जायो मानो होनबा दिनैनि दिना मोनसे गोनोखोआरि जुग जायखौ जों ग्लबेलाइजेसन होननानै बुंदों बेबायदि समावबो जोंनि
माबायावहाय खामानियाव जों डेलिभार खालामोबा गावनि थाखाथारनाय थिनानै होखाजानाय बिबाननिफ्राय जुदि जोङो एसे दोरोदनो नागिरोबा बे गोरोन्थि जागोन। आं बे समाव बेखौनो बुंनो नागिरदों जे जायफ्रा फोरोंगिरि आं बायदि फोरोंगिरि दं माबा मोनसे खामानि दंबा माबा मोनसे माबा दङबा स्टाफनि गेजेराव एडजास्ट खालामलायनानै थांफिननानै फैफिननो हानाय बा मावखांनानै थांनाय बेयाव गथ'फ्रा खहा जाया। नै दिनैबो आं बुंगोन दिनैबो जोंहा मोनसे गुणोत्सबनि जा थांनाय गुणोत्सबाव जानाय माने रिजाल्टनि दिनै जोङो रिजाल्ट माबाखौहाय होदों मार्कशिटखौ बेवहाय जों गार्जेनफोरखौ लेंहरदों। गार्जेनफोरखौ लेंहरनानै नै दा बावैसो एसे सिगाङावसो जोंना मिटिङा जोबदों गार्जेनफोरजोंबो जफानानै फैदों बेयावनो जोङो बेखौ सामलायदों आरो दिनै जिबायदि जोङो रायलायो गार्जेनजों फरायसाजों आरो जोंनि स्टाफजों बे स्टाफजों जोङो एखे गोसो मिलायलायनानै मावोब्ला बेवहाय खहा जानाय बा मा होनो क्लास लस जानाय बा गावनि डिउटिनिफ्राय एसे दोरोदनाय बे जाया होननानै आं सानो आरो। दा सारा जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ सोर साबैसे माने जोबथेसालियाव बेमार जानानै दं सार बिथांमोननि मुंखौ एसे बुंना होनो हागोन नामा? खोनानायावथ' आंनो नामखौ बुंदों राभा सासे राभा होनदों ओमफ्राय सासे बर'नो ओमफ्राय सासेया सोरबा ब्रेना बारा एसे माबा थिग गैया बेबायदि जालायनायबो दंसै होननानै बुंदों। नामखौथ' आंनो बिदि बुङाखसै सासे बिदिबो जाबायलै सार बिदि होननानै बुंदों आरो गतिके माने बेनि माबाया एसे एबनर्मेल बादि फैबाय बिदि आरो गतिके बे साननानै जादों। बिनि सायाव सोरबाफोर माबा मोनसे खबर लादों नामा सार? बिसिमथ' दासिम रावबो लायाखै खिन्थु बेखौ आं मिथिनायाव बे साइकेट्रिस्ट जागोन साइकेट्रिस्ट थांनांगोन बेयाव डक्टरानो हाबनांगोन बिनि मन'बिगियानखौ नायनांगोन बिनि गोसोनि माबाखौ सिनायनांगोन स्टाडि खालामनांगोन बिनिफ्राय मा मुलि होथावो बा मा एक्सारसाइज खालामथावो बेखौ खालामनांगोन। एक्सारसाइजजोंबो गायो खायफाया बेबायदि जानाया दा बेथ' जुदि बाहेरायाव लांनांगौ जायोबा हयथ' बे खाथियावनो दं सनापुरावनो दोनहैनो हायो बेवहाय माखासे दसे एक माससो दोननानैबाबो बे गायो आरो बेबायदि जायो। गोजोननाय थाबाय सारखौ बेखिनि टाइम होनायनि थाखाय।